बिथांखौ नोंनि हाबा जानाय बिसि खालामनो इसोरनि सिगाङाव फाखिफोरनि सिगाङाव समायलानो हागोन ना? हागोन। नोङो जायनि आगदा आखाइ हमदों बिथांखौ नोंनि हाबा जानाय फिसाय खालामनो इसोरनि सिगाङाव फाखिफोरनि सिगाङाव समायलानो हागोन ना? बुंनांगोन दे। अननायजों दिनै नोंनो बे आस्थामखौ गानहोनानै आंनि जिउनि हाबा जानाय बिसि होननानै नाजावनानै लाबाय। जाबाय। गासै धोन दौलतजों आरो जा बे मण्डलिनि कपि जा खालामनो जाबाय। जिरायदो थेवबो गाहाम जागोन आंगोन दा माबायदि मानिगोन माबायदि मानिगोन दा दे साखोमा थांनि दे Bahari honorah kense. Deh baharian. Dah pasti selai ni apa sih? Deh baharian kense. Live banget. Live banget.
प्रेसार खमायगोन जुमुसा Lago, lago, lago. Oi, berenangnya zona था karena now, karena tanggal. Hera, zona था. Wah, aku tak mau. Kelak. Nah, kelak. Saya di lama, sorry. Kameramen जल्दी फोकस करो करो किसका है Ya, kayak nang. Nampak benda,